दायो एसे एरलाबाय आरोना रायजोफोर एरलाखांनायनि उनावहाय संख्रि होनांगौ आरोना एसे बिमा आयु आयु ओरैबायदि देन्जार सौखायो आरोना मानिनांगौसो होजालायबाय अननानै खेलेबाबो दाय बिसोरखौ गुड मर्निं एभरिवान एन्ड वेलकाम बेक टु द एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड चेनेल एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड इउटुब चेनेलखौ नायगिरि आइ आफा बिदा फंबायमोन बोराय बेन्थ'फोर मोसौ बोराय मोसौ बुरै लावखार बोराय लावखार बुरै गासिखौबो बरायहरनाय जाहैबाय नैबे बानलु बाथोनजों आरोना रायजोफोर स' दायो आङो फुरा माने अमा एवनो नागिरदों आरोना स' दिनाव दिनै आलासिफोर फैगोन जोंनिनो गामिनि आमायानो आरोना ओमफ्राय दा बिमाया जोंना बाजाराव थांदों ना लायनो थिनबावदां बयलार लायनो थिनबावदां मैथा दंखायो ओमफ्राय दालि दं दाबायदियावलाय बबेनि दुन्दिया मोनलाबायबावखौसो गंगार दुन्दिया दं ओमफ्राय फुरा अमा मेजेम ज्लाव ज्लाव अमा बिगुर ओमफ्राय अमा बिथैजों माबागोन आरो नै बिथैया माने संगोन आरोना दायो थाव लुलाला हरगोनसै अमाखौथ' मिथियामोन होनना बारा थाव होलाबायना होननानै मेजेमनि थाखायनो माबाखा बेदर गैयाबा ओंखाम जाजायो बे जुगाव जोंना थैबा जा माखौबा खाला फिसा थारला जानो नङाबा बेसे मादि जायो नोंखौल' नुयो फाग्ला बायदि हा बिथैजों एवनायसै नालाय बिथैजों एवनाय एसे थाव बुरजा होनांगौ आरो बाराद्राय नङा मिडियाम नोंखौल' नुयो फाग्ला बायदि बेरजाया गावखौ लायनांगौ होनहरदोंमोन मानसिया ओमफ्राय फायखानायाव खिगासिनोमोन जाहैदों आं फन हरबा नै लाया माथो आंलाय आहा आलासिफोर दंफैयो होनहरबाय आं ओमफ्रायहाय ओरैजाय जाहा नारजि संखांबाय आरोना रायजोफोर माने नाफाम होनाय आरोना मा नाफाम माने मनिपुरनि नाफाम होलायनाय आरोना टाउननि सिख्लाफ्राथ' नारजि संनाय रेकर्ड गैखाया हटेलाव बायलाबायनानै लांसै आं संनाय होनलाय बिराद खुलिया गोजा टाउननि सिख्लाफ्रा एखमबो खुनु नारजि संनो गोरों गैया टाउनाव सासेबो गैया आंल' रोंबावो खुनुरुखुमनो पियास लागायनोसै पियास जब्ब' होनोसै आरोना एबारावहाय बिदैफोरखौ खाथियाव लाखानांगोनलै हाब गाइखेरखौबो माथो खोबाखै बिदैखौ बोखारनानै गाइखेरखौसो खोबनांगौ दासो मालदांफारायाव लायनानै फैगोदान बे मा जाखो हान्स' मेगन बे दावदै गोना बे मा जाखो जानला मोनला होनलाबायग्रा हाथाजोंसो देनानै आं सोर जाखो होननोलाय माबालाङो जाव साला आइ थांबाय सरसथिखौ लायनो थिनदां दावरावखौ बेसे मादि जायो नोंखौल' नुयो फाग्ला बायदि हाय जोंनि न'सोलै बियो बाव नों रायफैनोबो हायाना लागाव एरलाबबाय रायजोफोर नै बेरजाया माबा खामानिनि थाखाय दतमा थांनो लिंदोंमोन आंखौ मा खामानि जालायखो बेदरफोरखौ गोथाव संनांगौलै जानांबा संबा बेदरफ्राबो थावा मोजां मथन संनांगौ सोर मा होनदों दासो मालदा फारा लाना फैदों आं आरो बिलाय बेसे बादि जायो नोंखौल' नुयो फाग्ला बायदि दोन सख्ला हरो ना मा होनदों नों सोरनि न'आव फैनानै दादा जाफैदों बायदि मोनदों बिमा फाग्लाया लायथारदों गावनो आंबो गावफिनगोन गावखौ खारा ना मायो गार बानलु हरनां लागाय हरनां जाव सुइटि नै बानलुआ भिडिअ नोंखौ दिनै दा लाफानांगौ ना मा होनदों माने रायजोआव भिडिअ गावखौ दिनै दा लाफा होनदों आरोना हिन्जावहाय मा खारननि थाखाय बाट आइ डन्ट न' अमा बिथैजों अमा मेजेम ज्लाव ज्लाव मेजेम गोनांजों पियासबो एसे फ्राय खालामसै खामोनसै लागाव अमा गारसनसै आरोना रायजोफोर जोंना बिमाया दा आंनो साहा फुदुंदों आरोना माने आंनो फुदुङाखै जाहैदों गावसो फुदुंदों जाहैदों आंथ' मिथिया बाट I don't care single miss here दे हट अमाया लागाव जागोन जों दिनै मल बिखा मेजेम अमाया बारा मोजां नङागोन दांलै एरनां र' एसे दायो एसे एरलाबाय आरोना रायजोफोर एरलाखांनायनि उनावहाय संख्रि होनांगौ आरोना एसे बिमा आयु
ओरैबायदि देन्जार सौखायो आरो ना मानिनांगौसो होजालायबाय अननानै खेलेबाबो दाय बिसोरखौ दायो फाइनालि जोंना संख्रि बयमानो गोमाबाय आरो ना संख्रि बयमखौ नागिरबाबो होनबासो आं बबे जायगायाव थाङो संख्रि बयमा बिमानि संख्रि बयम मोनदों नोङो संख्रि बयमानो बहा थांखो आयौ संख्रि बयमानो ओरैसो दंफैयो नै ओंखारदो साइद बिमाया लायनोलै टाउनाव हरखाबाय आङो रेनकट गानलाबायनानै लाय बे गेसे मादि जायो नोंखौल' नुयो फाग्ला बायदि संख्रि होदो ओमफ्राय एसे खोबहाबदो आरो ना रायजोफोर जाहाथे गावनि दैया गोरान रानो आरो ना दा होबावसैलां दा खोबथ'नोसै आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि जायो बियो आहा आहा एक साराय 6 केजि रजे नोंनि महराव आं फाग्ला जानांबाय रजे नोंनि हायनाजों आं बुसोम जानांबाय कालार गोनां बानायबायला संनायावनो माला मोनोसो नंखायो आं जानो लुगैनायानो बेफोरखौ खुगाफ्रा ब्लां सिदो होदो जानाया माब्ला मोनबावनांगौलै जाला दाना बुनाया दाउदै दैनि जाखांबाय सारायाथ' गोदो गोथैफोरनो हरनायसोमोन आं खोमा गैलाय बहा साराया सोरनाव गैया रायजोफोर साराय खोमा कमेन्ट खालामहर साराय खोमा गैयियाव ओंख्रि संनायनि मजाया आलादा जायो आरो गोथावा आलादा जायो बेखौ हयले गोसोआव लाखा आरोना रायजोफोर नोंस्रा माबि हा जास्टिन मोदोमनायखाय नागिरथारलायबाय हा मोदोमनायखाय नागिरथारलायबाय जास्टिना सिगोदिनै फाग्ला फुजारिया मोदोमनायखाय नागिरथारलायबाय दाना जास्टिन आयु लागाव खिफिबो फैबावबायसो गाइखेर सावा गाइखेर खावनानै जाग्राया खिफिया सिंगोदैनो बुलायनाया अखालु नों गाइखेर जायाखै गाइखेर जायासै नोंहा सिंगोदैनो बुलायनाय मानसिया दिनै बारा रायलाया जादोंलै आंजों रायजोफोर खारना मा आंबो मिथिया खारना बेनो थारमाने दहाय नैबे दाउदै गोमो सिंनियाव गोमोखौ मोनसै बिदि अयथाय बिदिजों जानाय नङालै बिमा आंबो दोनखायो नों जुदि सैया खालामो भुमिखाखौ गदाय लाबोगोन आं थावदोलै थावदो आगोसना थावदोलै थावदो सना माइनाव नोंनि बे पारसिङाव दालि एरनाया ट्रेन स्टेसनाव खिलानाय बायदिसो जालांजोब्बाय भुमिखाखौ गदाय लाबोगोन बाबु बारा रागा जालायनायखा वाह ये क्या बात बोला है मेरे सवाली ने बेकार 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 सेंग्रा फरायनो सहायला साख्रियाबो आसा गैला बेकार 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 सेंग्रा फरायनो सहायला साख्रियाबो आसा गैला बिमा उसोखौ दे हरलाय माला गोसो जायो आंहा लागि हरेक माल बगनामा लासाव